नंगौ आं बे समाव दङ बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय नुदा दखरा बर' फरायसा आफादनि मावख'आव बे समाव दिनै नैथि बैसागु बोथोरनि नैथि सान बे नैथि सानावहाय दिनै नुदा दखरा बर' फरायसा आफादा ओनसोलनि मेलेमजिबि समाज सिबियारि फोरोंगिरिफोरखौ लानानै दिनै मान बावनाय हाबाफारिखौ लानायखौ जों नुनो मोन्दों। बेवहाय जोंहा मोसाग्रा हान्जाबो मोसाग्रा हान्जाफोरखौ फैनानै बेवहाय जों मोसानायखौ नुनो मोन्दों। लोगोसेयैनो उन्दैया गेदेरखौ जों खुलुमनायखौ नुबाय थानो मोन्दों। दा दिनै नुदा दखराया दिनै बैसागु बोथोरखौ माबायदि फालियो बेखौ जोङो उननि समाव मिन्थिनो मोनगोन। गिबियावनो बे बड'लेण्ड बुब्लिनि रादाबनि गासैनिसिम आं बे गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायजों लोगोसे बे गासै बे नर्दुवार ओनसोलनि रायजो राजाजों बे आं जिहेतु बेयाव बैसागु फोरबोनि बे बरायनाय हाबाफारियाव नुजाथिनो फैनो हादों बेनि थाखाय आं जोबोद गावखौनो गोजोननाय मोन्दों। दा बे मोनसे मोजां हाबाफारि सिगांनि समफोरावबो आं सम सम बेबायदि फैबाय थायोमोन। दा बेबायदि हाबाफारिखौ जों उननि समफोरावबो लांफाबाय थानांगौ। दा उनावबो आं बाहागो लाबाय थानो मोनगोन बेखौ आसा थिबाय आरो बेनि गेजेरजों जोंनि गासै ट्राइबेल हारियानो गाव गावनि हारिमुफोरखौ लानानै जेरै आबसुआ बेबायदि मोनसे हाबाफारि लादों बेबायदि गुबुन हारिफोराबो हाजं जाथों एबा राभा मिसिं देउरि गासैबो बेफोरबायदि हाबाफारिखौ लानानै जों ट्राइबेल हिसाबैनो खौसेथियैनो जों गावनि हारिमुफोरखौ बुहुमनि मादावनो एखुथा हिसाबै सिनायथि होनो थाखाय जों साखा फारा जानांगौ। दा बर'नि समान समान जों आवगायलांनो नाजानांगोन। दा बे मोनसे मोजां दिन्थिफुंनाय बेनिखायनो आं बे हाबाफारिखौ खालामनाय बिथां नर्दुवार आन्चलिकनि बिलिफां नार्जारिसिम आं साबायखर बावो। बेजों नैबे जिथु रंजानाय हाबाफारि बैसागु मोसानाय बेहाय माखासे हारिनि गाननाय जोमनाय दामनाय देनाय थायो। दा बैफोर माबायदि जानांगौ होननानै सानो? दा बे गाननाय जोमनाया जेरै जादों गावनि ट्रेडिसनेल एबा गावनि सोलिबाय थानाय गावनि दानाय लुनायजोंनो गावनि गाननाय जोमनायफोरखौ सुफुंनाय बेजों लोगोसे जानाय लोंनाय राव बाहायनाय आगजु बाहायनाय गासिबो गावनि हारिमुखौ मोजाङैनो दिन्थिफुंनाय हायो। दा बे बेलायाव बे सानसेनि हाबाफारियाव बे दसे समल' दिन्थिनायजों जानाय नङा। गासिबो रायजो राजानि गामि गामियानो बेफोरबायदि हाबाफारिखौ लानांगौ होननानै आं सानो।